Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलनि जानानै फिन खेबसे खौ गोसो गोरबोजों बरायग्रोनाय जाबाय। दिनै मोनसे ब्लग लाबोदों। दिनै मोनसे माने आं मा मावो गतिके फिसा बिजनेस मावो, दखान दं। बेखौनो देखायनो नागिरदों। स' रायजोफोर नायबाय था आरो लोगोसे नै जोंनि रानियाबो स्कुलसिम थांगोन बेखौ नुनानै आं ब्लगखौ बानायनाय जागोन दखाननि। गतिके स' गाइस नायबाय था। Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जानानै बयखौबो खुलुमनाय थाबाय। आं दाखालिनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन जे आं दखानखौ देखाय होनानै, गतिके आं इउटिउबनि अनगायैबो आंना बे दखाना दं, फिसासा गिदिर नङा। बेनिफ्रायनो थोजासे नङाबाबो एसे एनै इनकाम खालामनानै गावनि नखरखौ सालायगासिनो दं। गतिके साख्रि बाख्रि गैया नालाय आं बेखौनो जोंनि लाइमोनफोरखौ बुंनो सानो जे आं दिनै आंनि दखानखौ देखायनायनि उद्देश्यनो बेनो। गतिके जोंनि लाइमोनफोरा जाहाथे ओरैनो जिरायबाय थानाङा, जाहाथे गावनि रोंगौथिखौ लानानै माबा मोनसे बिजनेस नङाबाबो फार्मिं माबा माबि मावनांगौ। ओरैनो थाबा जानाय नङा दिनैनि जुगाव। गतिके बेनि थाखायनो आंनि बे फिसा दखानबाबो देखायनाय जादों। गतिके आंनि बे दखानाव जेरक्स खालामनाय जायो, लोगोसे मबाइल रिपेयारिं खालामनाय जायो आरो माखासे एसेसरिज दं बेखौ फाननाय जायो। गतिके बेखौनो देखायनाय जादों जे बिदि नङा जे आंनि बे गावनि दखानखौ देखायबाय थादों, बिदि नङा। आं जास्ट जोंनि लाइमोनफोरखौ इन्सपिरेसननि थाखायसो होदों, जाहाथे इन्सपायार जायो माबा मोनसे खालामनो थाखाय। फर एग्जाम्पल होनाय जादों आरो दखानखौ देखायनाय। सोरबा जाय जियाव इन्टारेस्ट दं बेखौ मावदो। जे गाबोन मावगोन, खालमासि मावगोन बिदि बुंबाय थाबा जानाय नङा। गाबोन मावनो गोनांखौ दिनै माव आरो खालमासि मावनो गोनांखौ देग्लायनो मावथारनांगोन। अब्लासो जों साक्सेसफुल जागोन। दा आं बुङा जे साक्सेसफुल जागोन होननानै, जाहाथे संसारखौ गावनि संसारखौ सालायनो एसे मोजां सालायनो हागोन आरो आंनि साननाया। गतिके बेनोसै आंनि दखाना देखायबाय। गतिके आं न'आव आरो बिदि नङा जे दखानल' सालायबानो नखरखौ सालायनो हागोन, बिदि नङा। बे दखाना थोजासे नङा, आंनिया दखानाथ' फिसा गिदिर नङा। गतिके बे दखाननि अनगायैबो न'आवबो खामानि मावनांगोन। माखासे गय बारिफोर बानाय, माबा माबि सोरबा आबाद मावनाय इन्टारेस्ट बा आबाद मावो। आंथ' एसे गयबो गायना लादों आरो लोगोसे आं आबादबो मावो। आं बिदि नङा जे इउटिउबाव गेलेबाय टाइम पास खालामबाय थायो, जेबो मावा दखानल' मावो ना। दखानाबो आंनो मेन बियो इनकाम सर्स। आरो लोगोसे आं पार्ट टाइम बे इउटिउब सालायबाय थानाय आंना पार्ट टाइमसो, आंनि जा गोसो बेफोर। आरो लोगोसे आं दखाननि अनगायैबो जोंनि गावनि हारिनिबो खामानि मावबाय थायो आं। गतिके गावनि दखानखौ सालायबाय थाबो जाया, माखासे हारिनि खामानिबो मावनांगौ आरो लोगोसे गामिनि ओनसोलनिबो खामानि मावनांगौ। गतिके आं बेखौनो सानो जे अनलि दखानाव हाबबाय थाबा जाया। मालाबा रायजोफोरजोंबो हेफाजाब होनांगौ। जोंनि हारिनि खामानि फैयो, माखासे हारिनि बेलायाव बेयावबो एसे हेफाजाब होनांगौ आं बेखौ खावलायो। आरो लोगोसे बांसिन आं जोंनि लाइमोनफोरखौ अनलि मबाइलाव इउटिउब बा माबा सालायनो होननानै ओरैनो नायबाय थानो जाया। नों इउटिउबाव गोबां मोजां नोंनि खामानि नागिरनो हायो। जब हमना ला, नोंनि माबा मोनसे राहा नागिरनो हायो, गोबां दं इयाव चान्स। नों जाय जेराव इन्टारेस्ट बेखौ नागिर। नों जाला माला ओरैनो नायबाय थाबा जाया। गतिके आंना बेनो इउटिउबाव नायनानै गोबां बेफोरखौ खालामनाय जादों। आं इउटिउबावनो मेन आंनि थांखिया इउटिउब नायनानैनो बेफोर खालामनाय जादों। गतिके आं आसा खालामो जोंनि लाइमोनफोराबो बे आं बुंनाय खामानिखौ मावथारगोन निस्सय। जुदि आंनि भिडिअखौ जायफोरा मोजां मोनो, लाइक शेयार कमेन्ट खालाम जेसेबां हायो। आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम जायफोरा नायो, अननानै प्लिज। आरो लोगोसे जायफोर गोदान फैदों बिसोरबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम। आरो लोगोसे जायफोरा सिनायदों बिथांमोनखौ साबायखर थाबाय। आरो लोगोसे आंनाव मोनसे फेसबुक पेज दं, कामेश्वर अफिसियेल होननानै, बेयावबो फल' खालामना ला रायजोफोर। दिनैनि ब्लगा बेनोसै। माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय। खुलुमबाय रायजोफोर।